खुलुमबाय लोगोफोर माने भ्लग भिडिअबो लाबोआखै जेबो भिडिअबो लाबोआखै आरो माने साननैसो आगैमोननि सायाव मोननैसो खोथा सावरायनो नागिरदों आरो ओमफ्राय खोथायानो जाहैबाय लोगोफोर जायबा उर्मिला बर' चेनेल आरो बे आगैनि चेनेलखौ माने गुबुन सासे मानसिया आरो जेनेबा इउटुब चेनेल खुलिनायानो बिबो ओमफ्राय बे आगैया माने इ आगैनि उर्मिला बर'नि माने भिडिअ आपल'ड होनायखौ माने इयो डाउनल'ड खालामनानै ओमफ्राय गावनि माबायाव मा होनो चेनेलाव आपल'ड होदो आरो जेनेबा ओमफ्राय आङो बेखौनो बुंनो नागिरदों बेबायदि दा खालामथोला जिहेतु गावजों गाव बिदि दा खालामनाङा मालाय एसेबां खस्थ' खालामनानै निजि भिडिअ बानायनानै आपल'ड होनाय जेनेबा जायबाबो गाज्रि मोनखायोना लोगोफोर ओमफ्राय आं बेखौनो बुंनाय जाबाय आरो जेनेबा आं नामखौबो मेनसन खालामना होनो हानाय नङा नोंथांमोननिसिम मानो होनबा बोरैबा जागोन ना जेनेबा बिनि थाखाय ओमफ्राय लोगोफोर आगैमोन माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंनि बुंनायाव प्लिज अननानै आंखौ क्षमा खालामबानो जाबाय ओमफ्राय बे भइस आगैया आरो जेनेबा माबायाव मा होनो गुवाहाटीयाव एक'लेण्डआव मोनसे भिडिअ लानाय भिडिअ शुट खालामनाया जेनेबा इ मोनसे मा होनदो इनि भिडिअआ रिमुभ जालांदो होनदो आरो बे आगैनिया ओमफ्राय मानि थाखाय रिमुभ जालांदो बेखौ इयो भिडिअनि गेजेरजों होना होदो नोंथांमोना बिदिब्ला नायनो गोसोब्ला नायलांबानो जाबाय जायफोरा मिथियाखै ओरैनोथ' मिथिखादोबो जानो हागौ सोरबा सोरबा होमबाबो आङो होना होनाय जाबाय लोगोफोर आगैमोन बिदिब्ला नायदो खोनासंदो बे भइस आगैनि बुंनाय रावखौ यार पायलोग जिंदा है अपन अभी तक मरा नहीं है और इतना जल्दी तो मरूंगा है नहीं मैं तो यार मैं खुद वीडियो को फील लेके शूट करता है और फील लेके एडिटिंग करता है तो इसलिए थोड़ा सा देरी हो जाता है और मजा भी आता है। और गाइस ऐसे कुछ भी नहीं है कि स्ट्राइक आ गया वीडियो नहीं डाल पाया तो ऐसे कुछ भी नहीं है। मैं कहीं फाचा हुआ था एक आराम सा कुछ कर रहा था बाद में देखा जाएगा जब सक्सेस होगा तब। और ये एकोलेन वाला जो वीडियो गायब हो गया ना उका सोच रहा है वो एकोलेन वाला ना कोई ऐसे बिजनेसमैन था शायद उका बैकग्राउंड में आ गया तो उकी सिक्योरिटी की वजह से वो वीडियो उन्होंने रिमूव करा दिया। वो कोई बात ना यार जो कि मेरे को भी पता नहीं था कि वो मेरे वीडियो में है बट उन्होंने मुझे स्क्रीनशॉट करके दिखाया कि मेरे ऐसे के वजह से मैंने वो वीडियो रिमूव करा दिया। तो उनकी कंपनी था कोई बड़ा सा तो रिमूव करा दिया। तो प्राइवेसी भी जरूरी होता है। एक्चुअली में बहुत सारे लोग ये सोच रहे हैं कि बी बॉयज ने किसी का वीडियो निकाला और उससे गुस्सा आ गया और उन्होंने वीडियो रिमूव कर डाला। ऐसा कुछ भी नहीं है गाइस बस वो प्राइवेसी की वजह से वो पीछे था वीडियो मेरे पीछे। यार क्या कर सकता है मैं भी देखा नहीं ना मैंने उनको। दिल से बता रहा हूँ कि मेरे वीडियो से किसी को तकलीफ या दुख पहुंचता है देन वो वीडियो ही डिलीट कर दूंगा क्योंकि मैं इसके लिए वीडियो नहीं बनाता किसी को दुख या तकलीफ पहुंचे देन हम सब हंसी खुशी रह पाए उसके लिए वीडियो बनाते देन वो वीडियो ही प्रॉब्लम है तो वो वीडियो रहने का